थालिर बिलाइखौ जाग्रोनो होखो ना मा थालिर बिलाइखौ बै So guys जोङो गामियाव ओंखाम गोरलै जानो फैदोंमोन आरोना ओमफ्राय बारिखौ नायहैनो होननानै फैबाय जोङो नै बैसो दालां माने बे जोङो बारिखौ नायनो नागिरदों थांगासिनो दायो गय गायफैदोंमोन आरो जोङो बेयावहाय थालिरबो थायनानै दंमोनहाय इयावहाय सोर लांजोबखोथाय गया फुरा थांजोब्बाय आरो ना गया थांजोब्बाय नै हाखर हाला दंना गाहैलाबायनो नागिरो नै लोगोफोर मा दंफांथाय बियो नामखौबो मिन्थिया जों ओरै नायब्लाबो नुहुरनाङा नुहुरनाया नङा एबारे गोजौ गाइस जोंनि गामियाव जों ओंखाम गोरलै जानो फैदोंमोन न' गाहायाव दा जोङो नै बारिखौसो नायनो फैदों बेयाव गाम्बारि गायदोंमोन आवगाय गाम्बारि गायनानै जेरैबादि मोननांगौ बिदि मोनाखै दाखालि दैज्लाङाव दानफायनानै गासिखौबो गय गायफिनजोब्बाय दा बे गय गायनाया गासिबो थांजोब्बाय आरो नाथाय एसे दैज्लांखाय हाग्रा जानानै दङ आरो गाम्बारि गुदियाव दानफायनायाबो खिलिफिननानै दालाय दासा खादों बे गाम्बारिमोन आरोना नै रहाय माबा फुटला नुबाय थायो नै बिजा सेस बेबायदिनो गिदिर जाजोब्बायमोन आरो गाम्बारिया ओमफ्राय बेखौ दानफायनानै माबा काट बानायदोंमोन आरो ओमफ्राय दानफायनानै मा होनो इखौ गय बिफां गायफैदोंमोन आरो थांजोब्बाय दायो माबा ओइ दाखालि फार्स्ट गायफिनजेननायावहाय थैजोबहांसो जादोंमोन नैबे फिसाफोरा मा होनो सान्दुंबो मोनबाय थाबाय नालाय बेनिखायनो दैथ' मोनाखै नालाय बेनिखायनो थैजोबसिगोनसोमोन ओमफ्राय दा थांबाय दिनैसो नायफैदों जा गोबाव जाबायमोन आरो बारिखौ नायफैयैया गिदिर जाजोब्बाय आरो आवगायनो माबानाया देरसिन जासिनगौमोन बेयाव गाम्बारि गायदोंमोन आरो ना गाम्बारिखौ दानफायजोबनानै माने गय फुलि दाखालि दैज्लाङाव गायनानै होजोब्बाय दा थांजोब्बाय दा नैबे गाम्बारि गुदिनिफ्राय दालाय खिलिफिननाया जादों बेखौ साफा खालामना होफिननांगौ नै औवायाबो बिराद जाखाबाय जाना जि बुरजा जमा बेफोरबायदि जाजोबसिगौमोन साफा फै ओरै देखायबाय थानो मोसौ बोरै मोसौ थाहैखो इयावलाय र' आं थालांबाय रथ'लै मा होनदों मा मोसौ होनलाबायखो ए मोसौ खाफैदों आरोना ए फिलुलुसो माथो मोसौआनो बिमाबो दं आया गय बिलाइसो जाबाय आया गय गैयिखौ जाजोबगोन ना बियो आया बिदि खाफैयो सोरबा ओइथिं गय गैयिथिं खाना दोनहैनांगौ नै लोगोफोर बैथिंनो दं आरोना दैमाया नोंथांमोननो देखायनोसै र' नायलांबाय थादो फिथाइ थायदोंमोननोहाय नै बेलाय बिनि फिथाइ थायदोंमोन आरो ओइलाय फिथाइयाबो दङ बोरै बायखो बिबा नायफैनायबो जाया नै फिथाइया बेनि फिथाइखौनो मोनजाफेराखै जोंहा मालायफोरासो जाजोबो बे फिथाइ दङ माथो ओं इलाय रानाय मारैबा बे फिसा जाद जागोन गय दंफाङाव होसिनदोंलै ओइ बिमा बिसोर सिखा लाना फैलाय सिखा बे थालिरा राबाय दै खिन्थु बे फिसा जाद जागोन नै गया बायनो नागिरदों नोंखौ मा मबाइलाव जा जोंनाय नुलाबायखो जि जोंदों नोंनि मोखाङा मबाइलावहाय खिन्थु रियेलाव जोङाखैनो नोंनि मोखाङा दे थालिर दंफाङा फिथाइखौ लाखिनो हायाखैना बायग्रबबाय बोरै इसोर खानाया फैबानो जायोमोन बैथिं माबा दै दं आरोना नै बैथिं दै दङ बै एसे ओइ दाखालि फेन्सिं होफैदोंमोन र'
Iho. Mama baयदि मा हाबोथाय बेयाव मा हाग्रा दंथाय साफा खालामफैनांगौ थायाहाय मोसौफोरजों नै औवाया रहाय आगोल थांनानै आहा थालांबाय सोर बक्स दामदोंथाय दा जोंहासो दा लारायनायखौ होनो हानाय नङा जोंहासो लारायनायखौ होनो हानाय नङा गाइसमोन नै बक्स दामगासिनो नै फायबाय जोङो आं आरो दाखालि गायना थांजोबदों आरो ना बे औवाखौ दानफायजोबनांगौ नङाबा गयखौ गाज्रि खालामगोन ओरैबादि औवा जाखाबाय बेखौ दानफायजोबनांगोन फांसे मानो थैनो नागिरदों एसेबां मोजां जानाया माबा उरि अरदों बे नै दैमाया रिजि आराम बोहैगासिनो नै जा आराम बोहैदों नै सिथेबा होथेजोब्बाय इस जे मोजां नुदोंना रियेलावहाय आनै बिथिं लामायाथ' बुंखानाङा ओरैबादि फिसाखा नै गाइस मोनसे खुसेंग्रा जावफैजोबदों सोर जावफैदों बेबा बोरै दाबो सिखिया सफैया नै मालाय खुसेंग्रा जावजोबथारदों जोंहाथ' एबार देग्लाय बोसोरावहाय खुसेंग्रा ना गुमा मोनजायाखैनो देग्लाय बोसोरावहाय जोंहा नै लोगोफोर बे थालिरा एसे गिदिरानोमोन बायसिनानै नै गयखौ सारा होसिनजोबदों बायहां जाथारबाय बे एक्सट्रालाय थांखानाय माने बे गावनि फिथाइखौनो लुद लाखिनो हायासै अजनद्राय जाबाय बे फिथाइया थाखो थारना नै बिसानिया फैया आरोना बिसानिया लेवार गिनानै फिथाइया नै मा खालामो फिथाइया आयौ बेस्रा गोरलैयावनो माबा जाबाय बेखौ बै हाथायाव हैबा लाखियोथ' बिदिखौ बेखौ लाखियोथ' हाथायाव हैबा बिदि गोरलैखौनो जोङो फुजा होनोबा बायना लाबोनांगौ जायो आयै नै गाम्बारि गायदोंमोन आगोलहाय अबावबा गिदिर जादों अबावबा गिदिर जायाखै अबावबाथ' एकदम नै बैफोरखौ नुदोंना बेफोरखौ फिसानो नै बिजा मा होनो गाम्बारि बिजाथ' गाम्बारि गायदों आरो नै बिजाबो गाम्बारि गायदोंमोन आरो खिन्थु बिजाना बारा मोजां जायासै जादों जानायालाय एसे गिदिर जादोंमोन आरो थेवबो दानजोबनानै गय बिफां गायफैना होफैबाय ओमफ्राय गय बिफाङाबो थांजोब्बाय आरो ओमफ्राय हाग्राफोरखौ एसे दानस्रांना होफैनांगौ र' लोगोफोर जोङो जाहानि गय बारिखौ बाबाजों जों नायखांबाय दायो आनै मोननाव ओंखाम गोरलै जाहैनोसै मोनखांजोबखाबाय बे ओंखामबो बिराद उखैथारबाय दायो जाहैनोसै ओंखाम गोरलैनि सबायजों दाउजों संबाय सबायखौ संबाय दाउखौ होसनबाय आरो एवनाया जोबाखैनो नायाव बेयाव ग्रेभि एसे दै होनानै मस्ला आरि होनानै माबागोन गल निमुनि खाजि जादों
बाथोन गोरलै थारनि ना बाथोन होगोन खोमा किन्थिथार ओरैबादि फैदो रबि मुवाखौ दिया जाबायानो आरो दे दुन्दिया होदो दुन्दिया होबाय सबायजों दाउ बेदरजों सबाय गोरलैजों दाउजों आरोना मोनबायानो दुन्दिया होबाय नालाय मोनबाय स' गाइस गासिबो ओंखाम गोरलैनि लाहार फाहारनि जाजोब्बाय दिना बाथोन एवनायाबो अलरेडि जाजोब्बाय गासिबो जाजोब्बाय दा जोङो जालांबाय थानोसै जानायखाय नोंथांमोननो देखायनाय जानाय नंला दे थालिर बिलाइखौ जाग्रोनो होखो ना मा थालिर बिलाइखौ बै एम्फौ बादि जाग्रोदोब्रा एम्फौ बादि ओरै ग्लेब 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 जालांदो थालिर बिलाइखौ होबाय आखायाव होबाय आरो आखायाव लादो